बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै फैदों बैसागु मेथाइ आरो खुगा मेथाइ बेनि डिफारेन्स एसे नोंथांमोनजों सावरायलायगोन। आंना गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंनो कमेन्टआव लिरनानै फोरोंहर आरो नोंथांमोना जुदि गोरोन्थि जानानै दंब्ला नोंथांमोना सुद्रायनानै ला। जोंनि गोबां महरगिरि बिथांमोना माने फक सं आरो बैसागु सं माने खुगा मेथाइ आरो बैसागु मेथाइखौ मडार्न टाइप खालामो, माने एसे मडार्न लागाय बानायो आरोखि। बिदिब्ला जोंनि बे गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय खुगा मेथाइनि देंखो, बैसागु मेथाइनि देंखो बेफोर लासैनो गोमालांगोन। दा जोंनि 60-70 जानाय बैसोनि महरगिरिफोरखौथ' जों बारा गोबाव मोनबाय थानाय नंला। दा जोंनि उन जोलैयासो माने जोंनि उन जोलैयासो बेफोरखौ माने सोदांनानै मोजाङै फ्रिजआव सोना दोननानै कम्पिउटाराव सोना दोननानै लाखिनांगोन आरोखि। जाहाथे बर' माहारिया जेसेबां गोबाव बोसोर जोरनानै थायो अब्लासिम जाहाथे जोंनि बे सोलिबोनाय खुगा मेथाइ, बैसागु मेथाइ, खायसे जायगायाव बैसागु मेथाइखौ देमसिबो बुङो आरोखि, थिग बिदि आरोखि। दा जेनेबा आङो दोंसे ओरैनो आरोखि दै, ओरैनो माने आंनि मथे आरोखि बिदि जायोब्ला मोजां। नै लैयागै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। नै लैयागै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। बे मेथाइखौ माने हौवा हिन्जावा रोजाबदोंमोन आरोखि। बे मेथाइआ एक्सुवेलि चिराङाव सोरजिनाय। बे मेथाइआ बिदिनो खुगा सोलिबोबाय थादों। सोलिबोबाय थानायाव आंनावबो सफैबाय। आं माने बिब्दि रोजाबदों आरोखि, जेवजा खालामनानै। हिन्जावा होमब्ला ओरैहाय रोजाबो आरोखि। थास' खानायाव मेथाइ खननायखौ बोरैथो नुसनलायखो गुमै बोरैहा नुहुरलायखो। थास' खानायाव मेथाइ खननायखौ बोरैहा नुसनलायखो गुमै बोरैथो नुहुरलायखो। अब्ला हौवाया नैरैहाय फिननाय होयो। थास' खानायाव मेथाइ खनबोला आं दंमोन हाब्राङाव आगै नों दंमोन दैसा सेराव। थास' खानायाव मेथाइ खनबोला आं दंमोन हाब्राङाव आगै नों दंमोन दैसा सेराव। नै लैयागै थास' खानायाव मेथाइ खननाया मान जाथारगोन नोंलाय गोदोनायाव। थिग बे देमसि मेथाइ आरोखि। बिदिनो गोबां जिल्लाफ्राव एसे सोलाय सोल' नुनो मोनो। दा जोंनि बाक्सायाव दोंसे मेथाइ माने जों उन्दै समावनो खोनादोंमोन आरोखि। सियाराव जनानै आगर एरनाय लैयागै सोरखौ गोसोखांना आगर एरनाय। हिन्जावा होमबा फिननाय होयो। आगरखौ एरदोंमोन र' आगरखौ एरदोंमोन र' गुमै नोंनि थाखैनो आगर फालि। आगरखौ एरदोंमोन र' आगै गुमै नोंनि थाखैनो आगर फालि। नाथाय बोरै खाना नांखो बे आंनि आगरालाय। नाथाय बोरै खाना नांखो बे आंनि आगरालाय।
माने हौवा हिन्जाव बांसिन रोजाबनाय सोलिबोनाय नुयो आरोखि जों बैसागु मेथाइखौ जोंनि बाक्सायाव बैसागुआनो होनो माने गाव गोसोथोनायखौ बोरैबा नुहुरब्ला जि दाबाय थानाय समाव एबा खामानि मावबाय थानाय समाव एसे गोरोन्थि जाया होमबा फिस्लायबाया होमबा बिदिनो आगर एरनाया खाना नांनाय बे जों उन्दै समावनो खोनानायमोन आरोखि बेफोर दासिमबो सोलिबाय दं दा आं बुंदों मा बेफोरबायसा मेथाइफोरखौ जोङो एकदम थाजिम माने गोथाङै लाखिनांगौ आरो आवगाय माने जेरैहाय रोजाबदोंमोन बिदिनो लाखिनो नाजानांगौ दा खुगा मेथाइफोरा ओरैहाय मेरला दङ जोंनि बाक्सायाव माने नैफोरबायदि मोनसे सोलिबाय थादों आरो आय' हायमा दै जब जब गांजेमा आय' हायमा दै जब जब गांजेमा खुगा मेथाइ आय बारि खनानि निलाजि ओइ बिहामजो दयालि नोंनि नोंसाजोआ गन्थं हंलेले दालाजि आय बारि खनानि निलाजि ओइ बिहामजो दयालि नोंनि नोंसाजोआ गन्थं हंलेले दालाजि आय' हायमा दै जब जब गांजेमा आय' हायमा दै जब जब गांजेमा दा बेफोर मेथाइखौ खायसे महरगिरिफोरा बिकृत खालामदों बिकृत माने बेयावनो सोरबा हारमनाइसबो लगायनो हायो बेयावनो सोरबा कमल सरबो लागायनो हायो बिदियाव जोंनि गुबै माने आवगायनिफ्राय सोलिबोनाय बे खुगा मेथाइनि देंखोफोरा गोमालांनायनि सम्भाबना दं ओंखायनो आङो नै दानि जाखांफुनाय महरगिरिफोरखौ एसे बैसो रानाय हिसाबै खावलायदों आरोखि जोङो इउटिउबाव सेरब्लाबो खोनायो आंल' फोरोंनांगौ बा सोरबाल' फोरोंनांगौ बे नङा आंनियाबो गोरोन्थि जायो गेजेर ओंखायनो जों इउटिउबावबो खोनासं दा नीलेश्वर ब्रह्म सारनि मेथाइखौ जोङो इउटिउबाव सेरब्लां खोनायो नङा होमबा दा बिदिनो बेफोर मेथाइनि देंखोफोरखौ जुदि जोङो लाखिबाय थानो हायोब्ला मोजां आरोखि बेफोरखौ जों बिकृत खालामनाङा जेरै दं ओरैनो माने जों रोजाबनांगौ नों साननाङाखि एसे सोदांनानै देंखो होनानै एसे सोलायनानै देंखो होनानै रोजाबब्ला नोङो जोबोद मुंदांखा जागोन जोबोद नोंखौ गियानि होनगोन जोबोद रोंगौ होनगोन बिदि साना नोङो माइनास पइन्टसो जायो ओंखायनो जोङो जेरै दङ गोदो गोदायनि खुगा मेथाइ देमसि एबा बैसागु मेथाइफोरा जेरै दङ जों बिदिनो लाखिनो जुजिनांगौ आरोखि आं दिनै बारा गोबाव सम बुंला उनाव आंबो रेवाज खालाम एबा खोनासं नोंथांमोननो खोनाहोगोन नोंथांमोनाबो एसे आंनिफ्रायबो सोलोंना लादो आरो आं दहायनो बुंखाबाय जुदि सोरबाफ्रा आंनिखौ गोरोन्थि नुदोंब्ला कमेन्ट्स बक्सआव ससे रोजाबनानै हर अब्लानो आङो मोनगोन आरो जिमेइलावबो आंनो हरनो हायो देंखोखौ आरो फेसबुक वाट्सएपआवबो हरनो हायो बे वाट्सएपआथ' आंनिखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ गतिके खोन्थालायनांगौ गैया थ' दिनैनि थाखाय आङो जागायजेननाय हिसाबै आंनि दिनैनि देंखोनि मेला आं बेखौ देंखोनि मेला मुं दोननोसै बे देंखोनि मेलाखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि गोजोन्थों।